나이나 라르 오보스타기 끼친나 씨나 자. 야. 얘나 고롬. 얘나 고롬 가래 लुगो फोर एकदम थानो हायै जादों नै भाजाफ्राथ' ओंख्रिफ्राथ' थावदों थावाखै मिथिलासै खामानिखौलाय मावो लोगोफोर बेनो मावजोबो बे ओंखाम संनाय खुरनाय बेनो आरो बेनि खामानिया ओमफ्राय बाखि खामानिखौ मावा बियो हाबसोबाय थाबाय खर'सो थ' देना होगोनलां माबाजोंसो गिलासफोरजोंसो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुड ब्लग एडिशनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आव थ' गाइस बिराद गोबाव जालायबायना भिडिअ बानायो आङो सानथाम जाबायमोन थ' समखौनो मोना नालाय ओमफ्राय ओरैबाबो बे मोनसे माबायाव जेनेबा गोदान चेनेलाव होबाय थाखादों भिडिअखौलाय थ' दिनै आरो बेयो मोनसे होलायबाय बे चेनेल बोथोरा ओरैबायदि गरम जादों लोगोफोर दिनै बाब मा होनगोन लोगोफोर थानो हायाखै आरो ना गरमजोंनो ओरैबायदि गोदाव सोराव मोनलाबायो स्रां थिं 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 थां थांनो फाग्ला देन्जार गरमखालै देन्जार बोथोरा फाग्लासो उपाय गैया दा सानजौफुनि ओंखाम जानो नागिरदों थ' ओंखामाव मा मा जागोन दा नायना लाग्रोनां एसे देखायगोन नोंथांमोननो दे नायनानै जोबजासिम लागाव बिमा लागाव मा दङ ओंख्रिफ्रालाय नायनो जेबो गैया जोंहानि किटचेना नायना लादो अबस्था गैयै किटचेन होननांसिगोन ना बिमा देन्जार गरम खानाया लोगोफोर एकदम थानो हायै जादों नै भाजाफ्राथ' ओंख्रिफ्राथ' थावदों थावाखै मिथिलासै एकदम दांना होनोसै दिनै लागाव लोगोफोर नै जेबो गैया बे बेदर दङ एसे ओमफ्राय नैबे मा होनो कला ओंख्रि आरोना बियो कला खारै नोंथांमोनहा जायोना जाया खारै जायोना जाया खारै नै जोंनि खारै बेयो नामा खारै नंगौ नङा बेलाय नोमबाजैनि संनायनो गोथाव जायाबाबो बुंफ्लानांसिना होननांसिगोन नै मिनिनानै फैगासिनो लोगोफोर नायदो मानसिया फुंबायथ' साननैयावनो फुंबाय एकदम होदो बिमा होदो गरम बोथोरनि जानोसै आङो नोंनि खुरनायखौनो थान्दा मोननायनि होनलायदो नायदो खनसे लागाव हा आं जानायखौ नायनो गोथाव जादों जायाखै नायनोसै लोगोफोर माबायदि जादोंथाय सानजौफुनि आरोना ओरैबायदि गरम थ' बेखौ जायोबा थान्दा मोनो खोमा नै उफाय गैया गोथाव जादों जायाखै बेखौ आंसो मिथिगोन थेवबाबो खिथानोथ' हालानो गोथाव जादों होननांसिगोन ना मा होनो लोगोफोर खारै ओंख्रि सोर संनाय नों संनो सोर संनाय सङाखै होनबायलै संनो रोङा नामा गोथाव जायोना जाया जाया नों गोथाव जाया नों संनाया लोगोफोर जानायनो आं र' नोंथांमोनहा नायदो दे मानसिफ्रा बुंगासिनो दै माने नोंना हिनजावा खामानि मावा नामा बेलाय मा बिखुनजोआसो ना गुरहैदों ओमफ्राय बिहावा ना सायदों बेहा माथो माबा नारेंखल दाननाय मानाय बेस्थ' माबाया खामानि मावनाय नुवा होननानै ओमफ्राय माइ जावनायावबो बै माइरं जावनायावबो आइआ जावनाय नुनायजों बुखि हरगासिनो नालाय नोंथांमोनहा खामानिखौलाय मावो लोगोफोर बेनो मावजोबो बे ओंखाम संनाय खुरनाय बेनो आरो बेनि खामानिया ओमफ्राय बाखि खामानिखौ मावा बियो हाबसोबाय थाबाय खर'सो थ' देना होगोनलां माबाजोंसो गिलासफोरजोंसो जियानो जा लोगोफोर नै बेनो टेस्ट खालामनायनोसै गोथाव जादों जायाखै नोंथ' जाखांबाय ने जादों गोथाव जादों लोगोफोर जानायनो आङो इसे सोलाना गोथाव बुस्थुआलाय गोथाव जादों जायाखै आंसो मिथिसिगोन दा बुंनोबो हाला ना मा होनो लोगोफोर बरिया लेटेस्ट दांनानै सानजौफुनि जेबो गैया बेजों जागोन लोगोफोर गोथावथ' खारबावबाय लाजिनानै लोगोफोर देन्जार रायज्लायबाय थायोलै फाग्लासो मानसियानो जाग्रोनोसै लोगोफोर
गोथाव नांदों बुस्थुखौलाय बेनोमोन लोगोफोर होमबा जोंनि गोथाव जादोंबाबो जायाखैबाबो बुंनोबो हाला दा ना लोगोफोर उपाय गैया जानांसिगोन संना होनाय नालाय बेनो नै ना मा होनो लोगोफोर खामानि मावा माया होनना बुंसिगोन नालाय नोंसोरो लोगोफोर संनाय जानाय बेनो आरोना बेनि खामानिया ओमफ्राय बेलेग आलादा खामानि गैया बेना बेनो लोगोफोर होदो बिमा होदो दे गोख्रै लोगोफोर बानलु जानांसिगोन उपाय गैया संख्रिजों बाथोन देयासै नालाय बे बाथोन बानायासै नालाय दा लाखा माबाखा मेथाइ हमनानैसो हाखरफ्रावसो ज्राव हरगोन मानसियासो थिखांनानै घन्टानि ना मा होनो लोगोफोर लोगोफोर गोबावनि उनाव दिनै फुर ब्लगाव दिनै मोनसे होलायदों भिडिअ ना लोगोफोर एसे लेट फैयो आंना सिगांबोथ' एसे लेट फैखायोमोन दाबो लेट फैनो नागिरो बे चेनेलाव मानो होनबा खामानिफोरबो थायो नालाय एक्सट्रा हाग'आ ओमफ्राय बेनि सायाव दा आरो गोदान चेनेल खुलिदों नालाय बेनि बेयाव हगारबाथाय आरो बेनि थाखाय भिडिअ बानाय आरो बेनि थाखाय भिडिअ बानाय हास्लाबलाय लाङा आरोना लोगोफोर बे रोंखानाय मोनबालाय बेनि थाखाय गावनि थाखाय मालाय भिडिअ बानायनानै हगारखानाय मोनबालाय मोजां जागौमोन आं गैदेराबाथाय हाखाया बे जाखाया बेजों ओंखायनो आंनो हेल्प खालामबाय थानो गोनां जायो आरोना बेखौ भिडिअ बानायनायाव बेनि थाखायनो माथो बुंनो उपाय गैया थिख्लिजों जियानो जा बेदर दिनै जाबाय बेनि संनाय खिन्थु सिगांनिफ्रायनो जाबाय थादों गोथाव जायो जाया बेखौथ' खिथानोबो हालासै जायाबाबो गोथाव जादों होननांसिगोन हिनजावसो नालाय हिनजावखौ जेबो बुंनो हाया थारमाने हिनजावनि सिगाङाव एसे बोरैबा जालाबायोना रागा जोंनानै ओंखामखौनो सङालासिनो खुरालासिनो दोनबा ओंखायनो गोथाव जायाबाबो जादों होनबाय थानांगौ मिथिबाय ना लोगोफोर बेनोसै जायो गोथाव जानायालाय जाखायो ओंखायनो दिनै गरम बोथोर बिराद गरम नों गरम मोनदों मोनाखै देन्जार गरम दा एकदम फाग्ला गरमखा लोगोफोर देन्जार जाखादोंलै जेरावबो थांनो मोनाखै बेरायनोबो मोनाखै बेनि थाखायनो गरमनि थाखायनो बेरायनो गोसोआनो जाया सान्दुं गोसायाव माबायदि बेरायनो गाननोबो हाया ड्रेसबो एकदम आंथ' लान्थि लुन्थि थाला जोबखायो गस्लाफोरखौ फुनानै बेनो आरोना लोगोफोर बेनि थाखायनो बेरायनो हाया ना दख'नाबो गाननानै बेरायनांगौ जायो बेबो दख'ना नोङो गाननानै बेरायोबाथाय एसे खस्थ' मोनोना गरमाव बोरैबा जालाजोबो जोंथिं आरो मोनसे प्रब्लेम नालाय मा होनो लंपेन्ट गानोबाथाय हाबा जानाय हिन्जावा लंपेन्ट गानोबाथाय फैसा बोरैनांगौ जोंहा फैसा फाइन होनांगौ फाइन रायजोआव 1000 बेसेबा होनांगौ ओंखायनो बेलेग ड्रेसबो गाननानै बेरायनो हाला बियो दख'नासो गाननानै बेरायनांगौ जायो गोजानाव थांनो बिराद प्रब्लेम मोनो आरोना खस्थ' जायो बेलेगाव गोजानाव थाङोबा बेलेग ड्रेस गाननानै बेरायनो मोनबालाय लंपेन्ट गाननानैबालाय बेरायबाय थानो हायो खिन्थु दख'ना गाननानै बेरायनायाव एसे खस्थ' मोनो आरोना बाइकफोरजों माबाजों गोजानाव बेरायहैनाया एसे उसुबिदा जायो थेवबाबो दा माथो बुंनो समाजानो बेनो रायजोनि जि दाना दोननाय नेम खान्थि बेबायदि सोलिनांगौ जायो उपाय गैया लोगोफोर ना बेनोसै बर' हारिनि मा होनांगोन सुबुं हिसाबै होननांसिगोन बेनो आरोना दख'नाखौ गाननांगोन थैजासिम नामा बिमा जियानो जा लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दा भिडिअ मोजां बानायनो हायाखै ओंखायनो फिसायैबाबो नोंथांमोननि थाखाय मोनसे ओरैनो आपडेट हिसाबै आं माबाबाय आरोना बानायबाय बे भिडिअखौ थ' नेक्स्टआव मोजां भिडिअ लाबोगोन आङो बेरायनोबो मोनाखै जेरावबो थांनो मोनाखै माने जेबो एक्टिभिटिसबो खालामनो मोनाखै भिडिअनि थाखाय थ' बेनि थाखायनो आरोना थ' बेनो जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय गरम बोथोरनि बाय बाय गान बाय बाय मोखांसो खोबनो नागिरबाय थायो ओरै टेक्रायना होनांगौ लोगोफोर बाय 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 बाय